खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया खुंनाय BA थार्ड सेमेस्टारनि फिथाइ फोसावनायखौ लानानै खायसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय कलेजफोरनि फरायसा फरायसुलिफ्रा गनायना लानो गोब्राब मोननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेरेखा सोमावसारदों, धरना होदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय माजबाद कलेजनि फरायसा फरायसुलिफ्रा थांनाय 31 अक्ट'बराव फोसावनाय TDC थार्ड सेमेस्टारनि फिथाइ होनायाव गोबां फरायसा फरायसुलिफोरनि फिथाइया गाज्रि जानायाव खुद्रिखांदों। ভাল ফলাফল যাতে আমাক দিয়ে তার কারণে আমি দাবি জানাইছো। বড় ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। বড় ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। বড় ইউনিভার্সিটি হাই হাই, হাই হাই হাই। বড় ইউনিভার্সিটি হাই হাই, হাই হাই হাই। जोङो दिनै बेयाव गसंथानायनि गुबै जाहोनानो जादों जोंहा मैया जि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव रिजाल्ट होदों, जोंहा बे रिजाल्टआव एसेबो गोजोननाय गैया। बेखायनो जोङो दिनै बेयाव धरना होदों। जोंहा माजबाद जौमा कलेजाव गोबां 387 फरायसाफोरा एग्जामखौ लिरदोंमोन। बिनि गेजेराव जोंहा क्लियार होननानै बुङोबा सा 81 जनाल' क्लियार खालामनो हादों। बेखायनो जोङो माजबाद जौमा कलेजनिफ्राय गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जोङो गोबां फरायसाफोरनाव सोंबाय, बिथांमोनहा लिरदोंमोन बा गोबाङानो मोजांखौनो लिरदोंमोन, नाथाय दिनै रिजाल्टआ मानो बिदि फैखो जोङो मिन्थिस'आ। बेखायनो जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर मानिजाथाव सारखौ जोङो खावलायो जाहाथे जोंनि बे रिजाल्टखौ मोजाङै नायबिजिरफिननानै होयो, गुरै खावलायबाय। सिगाङावबो जोङो मोनखांबाय मोननाया, नाथाय जोंनि रिजाल्टखौ बिदि बहनना होनायनि गुबै जाहोनखौ जों मिन्थिया। बेयाव मा हाबसननानै दङ। जोंनो नांगौ मोजां रिजाल्ट। उन्दैनिफ्रायनो गावनि बिमानि रावजों फरायबोनानै मेट्रिक आरो हाई सेकेन्डारिखौ जोङो लिरबोबाय। दा जोङो BA थार्ड सेमावहाय गावनि बिमानि रावजोंनो फरायनानै जे लिरनाय, बे लिरनाय एग्जामा जे जोंना बोरै मेजर साबजेक्टआवसो जे बोरै एसां 0-0 फैजोबखो, सोमोनांथाव बाथ्रा। नाथाय जोंथ' लिरनायाव एसां इदि फरायलासिनो लिराखैमोन। जों लिरदोंमोन फरायनानै, इदि बेग फैथावना बिदि नङामोन। बर' साबजेक्टआव नांगौबा गुबुन साबजेक्टआव बेग फैयोबा जों मानिनानै लागौमोन, नाथाय जोङो बर' साबजेक्टआव जि बेग फैदों जों बेखौ मालाबा मानिनानै लानो हानाय नङा। बेनिखायनो जोंनो रिजाल्टनि थार्ड बिजिरनायखौ जोंनो नांथारगोन आरो जोंनो बिजिरनानै होथारनांगोन। তার কারণে আমি ইউনিভার্সিটিক ধিক্কাৰ জনাইছো আৰু আমি ইউনিভার্সিটিক অনুৰোধ জনাইছো যাতে এনে ক্ষেত্ৰত তেওঁলোকে অতি সোনকালে ৰিজাল্টসমূহ ৰিচেক কৰাৰ সুবিধা কৰি দিয়ে আৰু তেওঁলোকে যাতে বহিসমূহ পুনৰ চেক কৰি ভাল ফলাফল যাতে আমাক দিয়ে তার কারণে আমি দাবি জনাইছো। বড় ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। বড় ইউনিভার্সিটি মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।